खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। आसाम सोरखारनि केबिनेट मेलाव माखासे गोनां थांखि लादों। लकसभा बिसायख'थिनि थाखाय एजेपिआ मोननै बियाबनि बिजाथि फोसावबाय। दुलाराय बाथौ गौथुमा भारत सोरखारनि RJN सेन्सासनि कमिशनारनो गोसोखांलाय गथायदों। मसलपुराव गावसुंथा हानजाफोरनो प्रमद बर'आ चेक रानदों। आमिनगावआव लांदां स्टेडियाम गायसंनो आसाम केबिनेटनि थांखि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रबिबार खालि लोक सेवा भवनाव आसाम सोरखारनि सप्तायारि केबिनेट मेल खुंदों। गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव रबिबार खालि गोनांथार सप्तायारि केबिनेट मेल खुंदों। बे केबिनेट मेलनि उनावनो मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरि मेल खुंनानै केबिनेट मेलाव लाजानाय थांखिफोरखौ फोरमायथियो। रिपर्ट बायदिब्ला रबिबारनि बे केबिनेट मेलाव रायजो सोरखारा माखासे गोनांथार थांखिफोरखौ लादों। मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया फोरमायथिनाय बायदिब्ला केबिनेट मेलाव बराक सेरफांनि किरणसेक कमिउनिटिनि थाखाय डेभेलपमेन्ट काउन्सिल दानो थांखि लायो। जागिरदआव गायसंनो गोनां सेमिकन्डाक्टर दारिमिनखौ 13 मार्च खालि अन्थाइ खुन्थिया गायसंगोन। गाहाय मन्त्री मदिया भार्चुएलि अन्थाइ खुन्थिया गायसनगोन। बे बिथांखिखौ टाटा ग्रुपआ 27,000 कौटि रां बाजेटजों जागायगोन। बेनि अनगायैबो मणिपुरी मेइतेइ हारिनि रावखौ गुदि सोलोंथायाव फरायनो हानायनि खाबु खालामनो बे केबिनेट मेलाव थांखि लानाय जायो। जरहाटआव 191.94 कौटि रां बाजेटआव लोंग्रा दैनि बिथांखिनि खामानिखौ जागायगोन। करीमगंज मेडिकेलखौ 676.81 कौटि रां बाजेटजों लुफुंनो केबिनेट मेलाव गनायथि होबाय। 136.71 कौटि रांजों रंखरखौ गोदानै लुफामफिननाय खामानिखौ जागायगोन। आमिनगावआव 380.66 कौटि रां बाजेटआव क्रिकेट स्टेडियाम बानायगोन। बे अपेन स्टेडियामाव 20,000 नायग्राफोरा जिरायनो हागोन। 955 कौटि रां बाजेटआव 1,12,206 नखरनो जर'खायै मोब्लिब फोनांजाबनायनि राहा खालामनानै होगोन। लाहरिघाटनि सलार पावार प्रजेक्टनि खामानिखौबो थाबैनो जागायनो केबिनेट मेलाव थांखि लादों होननानै मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया खौरांगिरि मेलाव फोसावदों। एनडिएनि बाहागोआरि एबा बिजेपि मित्रजोंटनि बाहागो असम गण परिषद सुंद'यै अगप'आ बिजाथि फोसावबाय। जोबनायाव मैया अगप'आ लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथि फोसावबाय। आसामनि मोननै बियाबाव बिजाथि फोसावदों अगप'आ। धुबुरी आरो बरपेटा लकसभा मासिनि थाखाय अगप'आ मैया समबारखालि बिजाथि फोसावदों। आमगुरियाव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव खौरांगिरि मेल खुंनानै मोननै लकसभा बियाबनि थाखाय अगप'आ बिजाथि फोसावदों। मख'नो गोनांदि अगप'आ धुबुरी बियाबनि थाखाय जावेद इस्लाम आरो बरपेटा बियाबनि थाखाय बङाइगावनि MLA आरो बारग' मन्त्री फणिभूषण चौधुरीनि मुंखौ बिजाथि महरै फोसावदों। बेखौबो मख'नो नांगोनदि आसामनि मोन 14 लकसभा मासिनि गेजेराव बिजेपिआ मोन 11 बियाबाव बिजाथि होदों आरो गुबुन मोनथाम मासिखौ मित्रजोट दोलो अगप' आरो UPPLनो हगारनानै होदों। अगप'आ मित्रजोटनिफ्राय बरपेटा आरो धुबुरी बियाबाव बादायगोन आरो UPPLआ क'क्राझार लकसभा बियाबाव बादायगोन। दुलाराय बाथौ गौथुमा भारत सोरखारनि RJN सेन्सासनि कमिशनारनो गोसोखांलाय गथायदों। हादरनि राजथावनि गोदान दिल्लीआव समबारखालि दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाया भारत सोरखारनि RJN सेन्सासनि कमिशनार मृत्युंजय कुमार नारायणखौ लोगो हमनानै गोसोखांलाय गथायदों। बाथौ धोरोमखौ मुलुग दरबाराव गोसारहोनाय आरो अरायजार खालामनानै लाखिनायनि दाबिजों दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे थान्दै हानजाया भारत सोरखारनि RJN सेन्सासनि कमिशनार मृत्युंजय कुमार नारायणखौ लोगो हमनानै गांसे गोसोखांलाय गथायहोयो। बबेखानि मिरु सोरखारनि थान्दैनो गोसोखांलाय गथायहैनाय हाबाफारियाव दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि सभाराम बसुमतारी, गाहाय नेहाथारि गणेश दैमारी, नेहाथारि महिम चन्द्र बसुमतारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफ्रा बाहागो लायो होननानै मिथिनो हादों।
बिटिआर सरकारा 500 आइजो गावारि सुंथा हानजाफोरनो आबाद बिफाननिफ्राय 10,000 रांनि चेक राननानै होनायखौ नुनो मोनदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे हाबाफारिखौ मसलपुराव बेखेवनानै होयो। बिटिआरनि हानि जेंना आरो सोलोंथाइनि जेंनाया जोबस्रांनायनि उनाव बिटिआर सरकारा बेखेबाव आइजोफोरखौ गावनि आथिङाव गसंनो हानाय बायदि खालामनो बिथांखि लागासिनो दङ। प्रमद बर'आ बुंदोंमोन दि बिटिआरआवबो लाखपति आइजो सोरजिगोन। गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेसआ गावसोरनि बिजाथिनि मुं फोसावनायनि उनाव फिनजाथाय होनायखौबो नुनो मोनो। प्रमद बर'आ बुङो दि क'क्राझार लकसभा बियाबनि थाखाय कंग्रेसनि बिजाथि गर्जन मुसाहारिया बिसायख'थियाव जेननायनि उनाव बिसायख'थि आय'गनो जमा खालामनाय रांखौ मोनफिननाय नङा। बे समावनो प्रमद बर'आ खानि सायाव जुबिन गार्गनि थिरांथानि सायावबो बिबुंथि होयो। जुबिन गार्गनि बाथ्राया थार नङा। दिनै मोनसे बाथ्रा बुङोब्ला गाबोन मोनसे बाथ्रा बुङो होननानै अजद लाबोनायखौबो नुनो मोनो। मख'नो गोनांदि बे चेक राननाय हाबाफारियाव बिटिसिनि आबाद बिफाननि मावफुं सोद्रोमा घनश्याम दास, आबाद बिफाननि सामलायगिरि पनितर ब्रह्म, OSD मनरन्जन दास, जिल्ला आबाद मावख'गिरि दुलाल दासमोनजों लोगोसे गोबां मावख'गिरिफ्रा बाहागो लादोंमोन। डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों दैदेनजानाय आसाम केबिनेटआ सा गुवाहाटीनि आमिनगावआव लांदां स्टेडियाम गायसंनो थांखि लादों। गासै 380.66 कौटि रां खरसा खालामनानै लुफुंनो लानाय बे लांदां स्टेडियामाव सा 20,000 सुबुङा जिरायनानै गेलेनायखौ नायनो हागोन होननानै मिथिहोदों। बे लांदां स्टेडियामाव सा 20 हादरनाङारि आरो सा 20 हादरारि कचफोरा जिरायनो हानायनि अनगायैबो हौवा हिन्जाव सा 96 गेलेग्राफोरा आलादा आलादायै जिरायनो हानाय हस्टेल थाफागोन होननानै फोरमायथिदों खौरांगिरिनि सिगाङाव। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।